फैसलायाव हांख्रायदों जसना बसुमतारी। आखाइनि गुदि फाव लें। बे फावखौ इंराजि हांखो भि खौ खुग्लुबनानै होनाय जादों। बे सिम्बल खालामनाय जादों आरो बे आखाइया गाहाय फारसे लेंना थानायखायनो बे फावनि मुंखौ लें दोननाय जादों। दाना लेंनिनो दालाय फावफोर लें मोखां, लें मोखां, लें स्ला, लेंस्ला, लेंस्ला मोखां गाहायाव लेंस्ला मोखां, लेंस्ला मोखां उन, लेंस्ला मोखां उन, लेंस्रं, लेंस्रं बो, लें क्लें, लें क्लें। दाना म्यूजिक 1 2 3 go लें, लें मोखां, लें मोखां, लेंस्ला मोखां, लेंस्ला, लेंस्ला मोखां, लेंस्ला मोखां, लेंस्ला मोखां उन, लेंस्ला मोखां उन, लेंस्रं, लें उल, लें क्लें, लें क्लें। दाना फैसालियाव हांख्रायदों बैजयन्ती स्वर्गियारी। म्यूजिक 1 2 3 go। आखाइनि गुदि फाव ला। बे ला फावखौ इंराजि हांखो पि एबा बि खौ फाथालिहै फुथुनानै दोननाय जादों। बेबायदि आखाइ फारसे जानजि हमनानै फारसे फोलावनानै पि, आथिंनिफ्राय ओरै आखाइजों लांबाबो पि, आखाइनिफ्राय ओरै आखाइसिम फैबाबो पि नि महर मोनो। बेनिखायनो बे फावनि मुंखौ ला दोननाय जादों। आगदा ला, ला मोखां, ला मोखां, लास्ला, लास्ला, लास्ला मोखां, लास्ला मोखां, लास्ला मोखां उन, लास्ला मोखां उन, ला क्लें, ला क्लें। दाना म्यूजिक 1 2 3 go ला, ला, ला मोखां, ला मोखां, लास्ला, लास्ला, लास्ला मोखां, लास्ला मोखां, ला उन, लास्ला मोखां उन, ला क्लें, ला क्लें। go। दा फैसालियाव हांख्रायदों तुना नार्जारी। म्यूजिक 1 2 3 go। आखाइनि गुदि फाव हम। बे हम फावखौ जों बर' मोसानो मुनि जुरि फाव महरै लानाय जादों। मोनफ्रोमबो मोसामुआनो बा गुबुन हारिफोरनि मोसामुफोराबो गावबा गावनि स्टेन्डिं पजिशन थायो। थिग बेबादिनो
जोंबो बर' मोसामुनि बे मोनसे स्टेन्डिं पजिशन बा जुरि फाव होननानै बुंदों जोङो जानजियाव हमनानै गसंथाहैबानो मोनथिगोन जे बे बर' मोसानायदों बेबादि मोनसे सिनायथि जोंनि गुदि फाव बेनो जाबाय हम दा हमनिनो दालाय फावफोर हम मोखां हमस्ला हमस्ला मोखां उन हमजौ हम बिखा हमख्लें हम उन sorry dan music 1 2 3 go हम मोखां हमस्ला मोखां उन हमस्ला मोखां उन हमजौ हम बिखा हमख्लें go दा फैसालियाव हांख्रायनाय लादों सुमिता रामसियारि मिउजिक 1 2 3 go दानिया आखाइनि गुदि फावनि जोबथा फाव जाप आखाइ फारनैखौ जायखिजाया फावजों हमजाब्लानो बे फावखौ जाप बुंनाय जादों बेखौ बे लाथिख'खौ गेजेराव दानखावनानै सिम्बल खालामनाय जादों जाप बे जाप फावनि दालाय फावफोर दाना जाप मोखां जापस्ला मोखां गाहायाव जापस्ला मोखां उन जापस्ला मोखां उन गोजौआव जापस्ला मोखां उन जापजौ जापहाय जाप उन जापख्लें दाना मिउजिक 1 2 3 go जाप मोखां जापस्ला मोखां उन फारसे नाहर जापस्ला मोखां उन जापजौ जापहाय जाप उन जापख्लें go दानिया आखाइ आरो मोदोमनि गुदि फाव दा आङो फैसा लोबसे लिंहरनो लादों गोहोम बर' मिउजिक 1 2 3 go
जोङो मोदोमखौ सिबोब्ला बे जाबाय सिब आरो बेखौ बोरला बादि सिम्बल खालामनाय जादों गुदि थावजों बेबायदि सिबोब्ला सिन थायोब्ला जोङो मोदोमखौ सिबनांगौ होननानै फोरमायनाय जायो बेनि उनाव गं दाव दाना मिउजिक 1 2 3 गो सि गं दाव दाना फैसालिसिम हांख्रायदों बिबारसा बर' मिउजिक 1 2 3 गो मोदोमनि गुदि थाव साखन बे साखनखौ रथ' बे साखनखौ जों मोनथाम देहानि अंगआव मोननाय जायो बेफोरनो जाबाय खर' साखन जानजि साखन आरो आन्थु साखन दा गिबियावनो खर' साखन आगदा बे सिम्बलखौ दिन्थि नैबे जे साखन माइक्र' हेडफन बायदि सिम्बल खालामनाय जादों बिदि सिम्बल थायोब्ला साखन नांगौ बे आन्थु साखन दाना मिउजिक 1 2 3 गो खर' साखन जानजि साखन आन्थु साखन दा फैसालियाव हांख्राय लादों बिन'द सिं बर' मिउजिक 1 2 3 गो मोदोमनि गुदि थाव साबेन नैबे सानानै बेलेन्दानाखायनो साबेन मुं दोननाय जादों आरो बाबेन बानानै बेलेन्दानाखायनो बाबेन मुं दोननाय जादों बेबायदि गिदिंनांगौ बेखौ सा गोलाव मोसानायाव जों बाहायनाय जायो दाना मिउजिक 1 2 3 गो साबेन साबेन बाबेन बाबेन दा फैसालियाव हांख्रायनो लादों सुनिला बर' मिउजिक 1 2 3 गो मोदोमनि गुदि थावा जोब्बाय दा फैबाय आखाइ आरो मोदोम मोननैनिबो जथाय फाव आखाइजों मोदोमजों दाजाबनानैबो जोंहा गुबुन फाव सोमजिबावो बे फावफोरखौ दिन्थिनो लादों गिबियावनो जाबाय लेंगं आखाइया लें मोदोमा गंदों बेनिखायनो लेंगं जादों बेखौ इंराजि हांखो इउखौ खुग्लुबनानै होनाय जादों लेंगं